खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनानै लाग्रोलायबाय आङो दायो नै आब'मोननि न'आव थांगासिनो फाइनालि मोनफैबाय नै ओमफ्राय आङो गुमैखौ न'आव गैयासो सानदोंमोन ओमफ्राय दायो गुमैया न'आव दङ होमब्ला आं गुमैजोंनो एसे रायलायग्रोनोसै अब्ला रायलायनि लोगोफोर एसे माने गोबावबो जाबाय लोगोबो मोनाखैमोन एसे गोबावानो बाहेरायाव दङमोन आं एसे रायलायनि अब्ला नोंथांमोना खोनासंबाय था दंफैयोना मिथियामोन आं लोगोफोर गुमै अफ्रि बहा थांनानै फैखो नोङो इमान दिन न'आव गैयामोन सोरां खै दिन जाहैखो नों न'आव गैयामोन जे माथो मबाइलाव एसे साफा नुलायथिदों खै दिन आं जाखोमोन न'आव गैया जानो सप्ता खनसेसो जाबायमोन जानायालाय गसाइगाव वेस्ट बेंगल बेफोराव थांदोंमोन थांनाया बे फिसा फिसौ माखासे खामानिनि थाखाय थांदों खाथियाव लाबोब्रा एसे ओमफ्राय थांदोंमोन जोङो वेस्ट बेंगल थांनानै फैबाय फैनानै आरो हादानावबो गिदिंबाय दा वेस्ट बेंगलाव हरसे माराखाटाना माबा माबि जायगा दंमोनलै बिथिंजाय एसे बेरायहैलाबायदोंमोन गोदोनि आफादनाव थानाय समाव खामानि मावनाय मानसिफोरखौ लोगो लाहैदोंमोन लोगो लानानै फैबाय मोजां गाज्रि रायलायहैबाय बिनि उनाव क'क्राझारावनो थाबाय एनिथिं एमजे बिजों आंजों बेनावनो ओमफ्राय बिनिफ्रायनो माखासे चिरां फैलाय क'क्राझार थांलाय दतमा थांलाय बहाबा बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थादों आरोखि ओमफ्राय न'आव फैयाखैमोन मैयासो हाबफैबाय मैया सेटारडे दिनै गिर्जायाव हाबनांगौ होननानै फैदों आरोखि नङाब्ला फैथ'नाय जानाय नङा दाबो साननैसोनि उनाव गुवाहाटि थांनो हागौ गुवाहाटि थांबा ओरैनो अदालगुरियावहाय कयेक दिन थाबाय बिनि उनावहाय 26-27 तारिखनिफ्राय आरोबाव थाबायनाय जाबावलायसिगोन खामानिनि मानि रायजोनि खामानि बेथ' निजे खामानिथ' नङा जाहैबाय निजेनि खामानिथ' जेबो गैखाया ओमफ्राय नोंना चेनेला मा जादों होनदोंमोनलाय थारमाने ओरैबायदि जादों खायफाया पासवर्ड अफ्रि ब्लगा मा जाखोथाय बेखौ मिथिदोंला दाखालि पासवर्डआ बावना थानायनि गुबुन मोनसे हेन्डसेटआव माबा खालामनो नागिरदोंमोन हायासै बिनि उनाव फन नाम्बाराबोथ' दंखायो दंनायालाय ओमफ्राय बेखौ पासवर्डखौ माबा इमेलखौ खेंनो नागिरो इमेल एड्रेस माबायाखौ इमेलखौ ओमफ्राय लगइन जायाखै ओमफ्राय जायैलाय दा बिदिनो मा जाना थाखो गोदानसो खुलिफिननो गोनां जाबाय माने मोनसे चेनेला पासवर्ड बावनानैहाय गोबां थांबायमोन साबस्क्राइबाराबो 5Kआनो जाहां जाबायमोन ने जाबायमोन ओमफ्राय आनलाकिलि आनफर्चुनेटलि बिथाङा पासवर्डखौनो बावबाय ओमफ्राय बावनानै दायो माने गेवासै नालाय ओमफ्राय गोदानसो सेम माने नामावनो माने गोदान खुलिफिनबाय आरो ओमफ्राय केपिटेल लेटार गोजा जोबनांगोन अफ्रियाबो ब्लगाबो जायखिजाया केपिटेल लेटार जोबनांगोन जा दुखु नाङोना बिदि जानानै होबा बोरैबा मोनजोबखायोना माबायदि मोनखो नोङो बिदि जाजानानै बिराद खस्थ'दा बिदि बेखिनिसिम थांनानै आरो बिदि जानानै होबा माबायदि मोनोना दाबो नैबे मोनसेखौ लांबाय थानासै एबाराव पासवर्डआवखौनो माबा इन्जुर खना लिरना दोनजोबखाबाय आङो अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामफिननानै हो अफ्रि ब्लग चेनेलखौहाय माने बिथांना पासवर्डआ माने बावनानैहाय ओमफ्राय दायो बियो बेखौ सालायनो हायाखिसै ओमफ्राय दायो बियो गोदान सेम माने नामावनो गोदान खुलिफिनबाय ओमफ्राय जाय नोंथांमोना आगोलो साबस्क्राइब खालामदोंमोन अननानै खालामफिननानै होदो ओमफ्राय नै जोंनि मामिया देरथारबाय गेलेदोंमोन बैयावहाय बा आं दासो फैखादों नालाय ओमफ्राय गेलेगासिनोमोन बिफायाबो न'आवनो गैयामोननो मैयासो फैदों आंथ' मिथियामोन दासो फैनानै नुफैदों ओमफ्राय नै फुरा बिफाजोंहाय माने गेलेखांबाय मामिया मा गेलेना फैखो मा गेलेया नों मा गेलेया जुइस फाननाय जुइस फाननाय गोलोम बोथोरनि सिजन फैगौथ' मामि जुइसआ थिगसे नांखागोन ग्लाससेयाव बेसेबां ग्लास मोनसेयाव बेसेबां ग्लास मोनसेयाव 100 थाखा वाव मा जुइस बानायामोन मामि मा फ्रुट्सनि ऑरेंज स्ट्रॉबेरी वाटरमेलन पाइनएप्पल ओमफ्राय ग्लास मोनसेयाव 100 मोन वाव नाइस बिजनेसनि दिमाग दङथ' मामिना होमबा ना मामि डार्क फैंटासि लाबोदों मामि बेखौ जादो दा खेवनानै गेलेखांबाय दा ओमफ्राय एग्जामा मालामलाय एनुवेला गाबोन from tomorrow oh best of luck study well okay thank you बेनोमोन गाइसमोन अब्ला लोगो मोनफैबाय ज'
रायलायखांबाय अब्ला आङो ओंखामखौ एसे जानानै लानोसै लोगोफोर आब'आ नै बिराद गोथाव गोथाव ओंख्रि संदों लावजों अमा ओमफ्राय बोरमाजों आलु ओमफ्राय ओरैहाय ना बाथोन ओमफ्राय कफि एवनाय ना अब्ला आं जानानै लानोसै दे लोगोफोर ओंखामखौ बेलाय बेबो जाख्रुबना हस्टारखा आंखौल' होनो ओमफ्राय अमा मासेखौ फिसिनो रोंबावा न' गैजाया हा गैजाया जायगा गैजाया बहा फिसिनो आंलाय अमाखौलाय दाउ दोननोबो जायगा गैयाना टाउनाव दोननो मोना जोंना एलाव गैयाना बिसिना सिंफ्राव सोनानै दोननांगौ जोंना एलाव गैयाना नङा बोरमाखौ एकदम बिसिना सखि सिंफ्राव सोफबना दोननांगौ Beda jangan ini video lagu ini lebih besar. Lagu lagu itu. नोंसोरलाय बहाथो लाफाना आयौ नायदो माबायदि होनदों बुनिया लाफाया होनगासिनो नोंसोरलाय बहाथो लाफाना गोदैमोन मानो लाफाया जानांगौ नोंखौलाय अबाव थांनो नागिरदों हाग्रामा दालां थांनायसै मा खालामनो भिडिअ खालामहैनोसैलां बहाय थांनानै एसे मैया फैबाय दालाङाव थांनोसै हाग्रामा दालाङावबा खुसि मटन खालामनो हायो भिडिअखौ माने रायलायनायफ्रा फ्रि जायोब्रा ओमफ्राय फ्रि जाबाय रायलायबा खोथाफ्राबो मोजां ओंखारो माने हारसिंनो थायो नालाय हारसिं जिरायनाय जायो अब्लाना खोथाफ्रा माखासे खोथाफोरा फैयो बा न'आवबाथाय माने ओरैबायदि मा होननानै बुंगोन आलासि फैगोन मानसि दुमसि फैगोन रायलायनाय मानाय माने जारला जायो आरो